वेस्टलेण्डनिफ्राय बिजाथि महरै सायख'नो जिहेतु थांगासिनो बेनि सायाव नंगौ तामुलपुर 43 समस्तिनिफ्राय कंग्रेस दलनिफ्राय आंखौ बिजाथि महरै एप्लिकेसन होनो होदोंमोन। आङो एप्लिकेसनखौ होबाय। बिजाथि महरै आं बिदों जुदि दोलोआ जुदि आंखौ जुदि प्रटेक्ट खालामोबा आं गेलेनो थाखाय थियारि दङ। आरो तामुलपुर जिथु समस्ति बे समस्तिया एसटि बे जोबोर गोख्रों जानानै दं कंग्रेसआ। दा ओरैबायदि पुराना कंग्रेसफोर दङ बेफोर दा लासै लासै ओंखारबोगासिनो दङ। आरो जिहेतु 22 बोसोर कंग्रेसआ बै समाव 17 बोसोर बिपिएफखौ सालायनो होदोंमोन, बेयाव हाबाखैमोन। परबर्ती समाव थांनाय 5 बोसोराव बिपिएफआ सालायबाय, बेयावबो कंग्रेसआ माबा खालामाखै। 2025नि जिथु बिटिसि इलेक्सन बावसो एसे माने प्रथम आगान सुरजेनदों। आरो दा नैबे आसाम बिधान सभायाव 15 जिथु समस्ति दं, बै 15 समस्तियावबो कंग्रेस दलनिफ्राय बेवहाय बिजाथि होनानै गेलेनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों। बे हिसाबै तामुलपुरावबो केन्डिडेट बिनायाव आङो केन्डिडेट जानानै एप्लिकेसन होदोंमोन। आरो जुदि दला जुदि होयोबा आं बेयाव गेलेगोन आरो देरहालांनाय मोनसे पजिटिभिटि दं। खारन बिभिन्न दोलोनिफ्राय माने माबा खालामगासिनो रायजो राजाफ्रा जोबोद उत्साह जादों आरो माने रंजानाय मोन्दों। बिसेसकै जेब्लानाखि पुराना कंग्रेसफोर दङ बिस्रा माने जोबोद रंजानाय मोन्दों। आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो जेरै इउपिपिएलनिफ्रायनो हक बिपिएफनिफ्रायबो बिजेपिनिफ्रायबो माखासे दोलोफ्रा माने फैदों, बे दलखौ सापर्ट खालामदों। आरो कंग्रेस दोलोनिफ्राय साबेसेसो टिकेट नागिरदोंमोन? जोङो 3 दङ। प्रेसिडेन्ट दङ, प्रेसिडेन्टआबो होदों, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टआ। ओमफ्राय सासे आइजो होदों, थांनाय बाराव बिटिसि इलेक्सन गेलेदोंमोन बियो, बेबो होदों। 3 दङ। 3नि मादाव सोरखौ होयो बेखौ दोलोआ थि खालामगोन। जुदि आंखौ प्रटेक्ट खालामोबा आं होगोन आरो देरहालांनाय मोनसे पसिबिलिटि माबा दङ। मा बुंगोन जिहेतु थांनाय समफोराव नोंथाङा इउपिपिएल सेन्ट्रेल सिडब्लिउसिनि जिहेतु इउपिपिएल दोलोआव दङमोन, नाथाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै दायो नोंथाङा जिहेतु कंग्रेस दोलोआव फैबाय। कंग्रेसफोरनि मा बुंगोन? नंगौ, आङो थांनाय समाव इउपिपिएल दोलोनि भाइस प्रेसिडेन्टबो जाना दंमोन। परबर्ती समाव आंखौ दरंगाजुलि माने ब्लकनि प्रेसिडेन्ट फाथिदोंमोन। आङो मोजाङै सालायबोदोंमोन। आरो बे हिसाबै आंहा मोनसे फिल्ड दंखायो। दा बे बिथांमोना हयथ' डाइरेक्टलि सोरबा ओंखारबोनो हायाखै, नाथाय आंखौ एज ए पार्टि हिसाबै नङा, माखासे आंखौ थारमाने एज ए माने केन्डिडेट एज ए राफेल हिसाबै माखासेफ्रा नागिरगासिनो दङ। दा गुबुन गुबुन माहारिनिफ्रायबो जेरै आसाम जातीय परिषदनिफ्रायबो आंखौनो सापर्ट खालामदों। बिथांमोना जुदि आंखौ बिजाथि महर मोनोबा बिथांमोना आंखौनो सापर्ट खालामगोन, गुबुन दोलोखौ सापर्ट खालामा। आरो जोंनि ओनसोलाव थानाय जेब्लानाखि लाइमोनफोर दङ, जोंनि बर'आनो हक, राजबंसियानो हक, सान्थालि जनगोष्ठीयानो हक, बा गुबुन गुबुन माबाफ्राबो थारमाने आंखौ एज ए मानसि हिसाबै थारमाने सायख'दों आरो माने मोजां मोनदों। आरो बिथांमोना बै समनिफ्राय बुंगासिनो दं, सार नोंथांखौ नायै नायैनो जोङो माबालांबाय, माब्ला जागोन नोंथांनिया? नोंथांखौसो जों बहुद नागिरबाय थादोंमोन, खिन्थु जोंनि आसाया पुरन जायाखै। एबार निस्सय जों आसाया पुरन जागोन होननानै गुबुन गुबुन रावारिफ्राबो आरो जोंनि मानसिफ्राबो बिदि बुंगासिनो दं। आरो इउपिपिएल दोलोआव ओंखारबोनाय जाहोना जाबाय मा, बिसेस कारनाव आं ओंखारबोदों। दुखुआ एसे थाबाय, खारन जेब्लानाखि 2021 सनाव एमएलए इलेक्सन जादोंमोन, आंखौ टिकेट होगोन होननानै थारमाने आंखौ सार्भिसनिफ्रायबो भलन्टियार रिटायारमेन्ट लानो होदोंमोन। आरो परबर्ती समावबो होगोन होननानै होआखिसै। थांनाय बिटिसि इलेक्सन जिथु लेटेस्ट जानानै थांबाय 25आव, बेयावबो आं बिदोंमोन, बेयावबो आंखौ थारमाने होगोन होननानै बुंनानै होआखिसै। उनावहाय बेबायदि बिभिन्न कारनाव आं ओंखारबाय। आरो आसलथे दोलोआ मोजां नङा, खिन्थु बेयाव थानाय बेक्तिफ्रा माखासे जिथु खामानि मावो बेसो माने माबा निति आरो आदर्शखौ आसलथे पकेटाव लाना गिदिंनाङा। निति आरो आदर्शआ दोलोनि साफ्रोमबोनि माबायाव थांनांगौ आरो रायजो राजानि खाथियाव थानांगौ। खिन्थु किसुमान जों नुनो मोन्दों जे निति आरो आदर्शखौ जलान्जलि होनानै पकेटाव लानानै खामानि मावबाय थानायाव दिनै 5 बोसोरावनो इउपिपिएल दोलोआ दिनै फेलुर जानो गोनां जादों। आरो थांनाय समावबो आसलथे जोङो नायनो थाङोबा थांनाय 2020नि बिटिसि इलेक्सन, बे बिटिसि इलेक्सनावबो आसलथे रायजो राजाया बेखौ अनसायाखैमोन। खारन 12ल' मोन्दों, आरो बिपिएफआ मोन्दोंमोन 17। निति मथेथ' 17 जाय मोन्दों, बे मेजरिटि मोननाया बांसिन। बिसोर गभर्नमेन्टखौ दानायनि जिथु प्रायरिटि बेखौ मोननांगौमोन, नाथाय सुक्तिनि सार्थआव हयथ' बेखौ खालामनानै
मोनजिनै लानायखौ माने बिजेपिजों लोगो नांनानै दलखौ सरकारखौ गठन खालामबाय परबर्ती समाव दिनै बिभिन्न कारनाव बहुत कारन दङ जेननायनि बहुत कारन दङ बेफोरखौ हयथ' दा बुंनानैथ' लाब गैला मा बुंगोन जिहेतु नोंथांमोननि जिहेतु नोंथांनि जि समस्ति तामुलपुर समस्तियाव बिजेपिआबो बिजाथि होगोन आरो बिपिआबो बिजाथि होगासिनो आरो इउपिपिएलआ बिजाथि होगोन बेवहाय माबोरै कन्टेस्ट खालामो मोनफ्रोमबो दोलोआ जुदि बिजाथि होयोबा आंनि थाखाय मोजां माने जोंनि कंग्रेसनि थाखाय मोजां मोनफ्रोमबो दोलोआ जुदि होआबासो गाज्रि बिपिएफआ जुदि केन्डिडेट होआबा जुदि इउपिपिएलआबो जुदि होआबा माने एलायन्सआव थानानै सासेल' जुदि होयोबा बे मोनथामा बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोनथामाव सासेल' जुदि केन्डिडेट होयोबा बो कन्टेस्टआ जागोन कंग्रेसजोंनो आरो मोनफ्रोमबो दोलोआनो जुदि टिकेट होयो होमब्लाबो कंग्रेसजोंनो कन्टेस्ट जागोन बे रावजोंबो कन्टेस्ट जाया राकेश ब्रह्म बिथाङा मैया बुंथिदों जिहेतु कंग्रेसजों गोबां बार सावरायबाय एलायन्सनि खोथा होननानै बेनि समाव कंग्रेसजों एलायन्स जानायनि सम्भाबना गैया खारन बे जोङो एलायन्स जागोन जेब्लानाखि दिनै रायजो दल बेनिफ्राय आसाम जातीय परिषद दङ ओमफ्राय बामपन्थिफोर दङ बेनिफ्रायथ' इउपिपिएलआ आं खोनानाय मोननाय मथे एसे रायलायबाय थादों होनाबो खिन्थु कंग्रेसआ बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा खारन एसे उसुबिदा दङ बेवहाय